खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैबो आं मोनसे ब्लग भिडिअ स्टार्ट खालामलायबाय आरोना लोगोफोर दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर आं सानैसो माने आरो भिडिअखौ थाब लाबोनो हायाखै आरो दायोथ' आरो सानाबो गुसुं नालाय समानो थोस्लाबा जायो आरोना ओमफ्राय आरो माइ हानायनिबो दिन नालाय बेस्थ'खा गासैबो मिथिखागोन ओमफ्राय माने थाब सानफ्रोमबो लाबोनो हाया आरो आंना सानसे बाद बा साननै बाद बिदिसो लाबोनो हायो नोंथांमोना दिनैबो नायलांबाय थाब्लानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम थ'दे बिदिब्ला स्टार्ट खालामसै जोंहानि सिथ्लायाव एसेबो सान्दुं नाङा आरोना लोगोफोर नै सायहा माने खोलाथिं दंफां दङ नालाय सान्दुङानो नाङा सायहा माइआबो राना लांनांगौ जाबाय माइया गोथां नालाय आरो फोथाराव लांनोबो दायो माने हांजोबाखै आरोना फोथाराव एम्फौ मानसि नांगौ नालाय माइ हाबाय दं फोथाराव लांनोबो हांजोबाखै आरोना ओमफ्राय फोथाराव माइ हांबाथाय फोथाराव लांनोसै नै जोंहा माइ लामफैदो फोथाराव न'आव सान्दुं नाङा नालाय बेनो फोथाराव लामफैदो आरोना लोगोफोर न'आव आरो सान्दुङानो नांखाथारा जाबोर गोजा बुनायसोना हागासिनो माइ हानो होदो लोगोबो सासे सिख्लासो बाव हाग्राया मार हानो हाखायो बिसोरो आंखौसो लाबाय दङ होनना सानगोन लाइट होआबा जाया माइया जाबोर गोजा आरोना लोगोफोर माने हानानै बुनायसो नालाय ओमफ्राय जासिमाखा थालांजोबदो आरोना ओमफ्राय आं बेखौनो सिबस्रोबाय साफा खालामबाय नै जोंहानि माइखौ हागासिनो लोगोफोर रनजित माइ बिसोरखौ हानो होदों आरोना फानग्राफोरखौ दख'ना गानग्राफोरखौ बिसोरनि हारिया मार खामानि मावफानो हाखायो आरोना लोगोफोर गथ' गथाय थैफ्रामजोबखायो फोथारावनो सानसे थायोसो माइ हानाय खेथि आलु गायनाय माबा गायनाय गासैखौबो मावजोबो बिसोरो मावथि गोजा
खारनाय नुदोंना नोंसोरो नै गुफुर जालांबाय जि समायनाखा रकेट लोगोफोर रकेट नै लोगोफोर न'आव फैबाय आरोना संनाय टाइम जालायबाय नालाय संलायनोसै जालायनोसै नैबे जादों अमा बेदर गोरान आरोना लोगोफोर बेखौ सबाइजों संनो नागिरदों आङो अमा बेदर गोरानजों सबाइजों खारै ओंख्रि वाव बेसे गोथाव जागोन सबाइ बेसेबा गोथाव जायो दिनै अमा बेदर गोरान जानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो अब्लाना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय आरो जाय आंनि चेनेलावहाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर सबायाबो मोनबाय दाना आं बेदर एवफ्रामनायखौ होनोसै मोनबाय लोगोफोर सबाइजों अमा बेदर गोरान खारै ओंख्रि सबाइ लोगोफोर खोरदै सावनोसै बाथोन खोरदै बाथोन बिराद मोजां मोनजायो अरखि मोजां नांगौ आरोना दंफांनि जानांगौ खोमा जोंहाना आरो औवासो नालाय थाबनो गोमोरावो थेवबो एसे बायगोन लोगोफोर जाखांबाय आरोना जाखांनानै फोथाराव फैलायबाय ओमफ्राय माइ थिखोनोसै सायहा नांबाय सायहा नांबायलै नै लोगोफोर माइनि गुद्रायानो साफा जायाखै आरोना ओंखायनो सानै गादो सालिबाय आं Mari bawa deh bicycle deh. Nih. Wastel sedih. Cila ya, mai. Kayak ada legaret. Ini cila ya. Ini cila ya. लोगोफोर भिडिअखौ जोंहा सदा ब्लगारासो लागासिनो आरोना नायलांदो नोंथांमोना माबायदि जोंहा फिसालायासो ब्लगार मेदामेना Mayan nudete. Enggak ya. Ucil kok. Nudang. Naik ke nudang. Naik ke nudang lu ucil ke nudang. Ayo. Hah? Oke ada. Oke ada gitu ada. Lebar. Nih Maya, bos tadi majikan deh Maya. Wah, lagi pas nih Maya bos tadi majikan deh.
नै लोगोफोर माइखौ सोखांजोब्बाय थांनोसै लांनोसै एसेल' आरोना लोगोफोर मैयानि बुनायखिनियाल' माइ गोथां नालाय माइखौ गोथांखाय सान्दुङाव लामफैबाय फोथाराव न'आवथ' नांखायानोसै ओमफ्राय साफा खालामबाय गुद्रा थालाङो नालाय माइ बुनाया थेला बोग्राया जाबाय Home ada? Muna tuan. Kan kelam. Cái con thua rồi, đã không được. Đã không được. Cái hai kelam. Cái con thì mày có làm không? Tin dần được không? Hai anh. Ok. Hai anh. Bye bye anh. Bye bye. Chiên. Bye bye. Wah, ini. Obla लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआबो बेखिनियानो आरोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो आंनि चेनेलाव जाय गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना गालां अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय